एसे उसुबिदा नुयो हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैनि भिडिअआ एसे कमेडि टाइप जानो हागौ दिनैहाय आङो दाउला दाउजोफोरनि मोननैसो गरम भिडिअ क्लिप लानानै फैदों नोंथांमोननि सेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो एन्जय खालामदो भिडिअखौ सुरु खालामनायनि सिगां नोंथाङा इयारफन होननायखौ सोनानै लाग्रोखा नङाब्ला हाथाय बाजारफ्राव बिखुनजोफोरजों रायजाबा दाया आंनि नङा दे आंनि नङा थुदो अब्ला भिडिअखौ सुरु खालामनो Ay Sona, nunggu bisi buza bawa nang ay Sona. Aku nunggu apa tahu tahu nunggu. Jambi jade. Baik 100 santu hai. Berbeda kaplay nanga. Mungkin cinta dalam jarum mungkin. Kabaynya mungkin. Isyarat nunggu kabaynya. Cobain ane hegan. Melo nunggu apa ya ay Sona? Melo ladang ay Sona. क्या तकलीफ है इनको Hama ay Sona, bini ko saksi sakri awla do organ nang ko ay Sona. Jadi yang lain apa? Ay Sona, ang bini ko saksi sakri awla huwan organ ay Sona. Hama, ayo ay Sona, ayo bisa, ayo Hama. मानसिफ्रा भाइराल जानो थाखायनो ओरैबायदि टेलेन्ट भिडिअ बानायोना बुंनानै फोजोब हाया लोगोफोर दा नोंथांमोना जेब्लानो फेसबुक खेवो अब्लानो नोंथांमोना नुनो मोनो गरम गुदुं भिडिअफोरखौ बिथांमोना गावसोरनो भाइराल जानो लुबैनानैनो बेफोरबायदिखौ बानायनानै लाखायो आरो आङो बे भिडिअनि सायावहाय जेबो जावनो थावनो गोसो गैया फैदो अब्ला नेक्स्ट भिडिअ नायदोनि साउथ इन्डियानि डान्स गसाइगावआव गोसोलायबाय क'क्राझाराव खेंसाय फैबाय बङाइगावआव बमब्रायहैबाय दरंआव दोनखारलांबाय जारौआ जुदि इसिबां हौवा जानो लुबैथारबायब्ला जेलेंखौबो सुजाबनानै लादो बिसिनि मोसानायखौ नायनो थाखाय जों अलरेडि आखायाव मबाइल दैनानै नेगासिनो दंखायो फेसबुकआव ओंखायो आरो माथो बुंबाय थाबावनो बिथांमोनाबो एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोयो जोंबो बेबायदिनो बानायलांबाय थानो मोनथों जुनायाव जुलि जाहैबाय जुनायाव जुलि जाहैबाय गसाइगावआव गोसोलायबाय क'क्राझाराव खेंसाय फैबाय बङाइगावआव बमब्रायहैबाय बिथाङा सासे आइजो सिख्लासा बिथाङा हौवानि रुल खालामनो बिराद मोजां मोनो आरोना बिथाङा आंनि बायदिला हौवासो जानानै फैनांगौमोन मा जानानै मा लोंनानै मोसादों ओरैबायदि आसरित नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायलांदो Siapa ini di? बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा कौन है ये लोग कहां से आते हैं बे भिडिअ क्लिपआ माहायनि आं मिथिया नाथाय जारौमोननि मोसानाया ओरैबायदि ससियेल मिडियाखौनो सोमावग्लुंजोबनाय बिसोरो गावसोरखौ फेमास खालामनो थाखायनो बेफोरबायदि भिडिअ क्लिप खालामनानै हगारो आरो जोङो सियाराव एबा बिसनायाव उन्दुनानै नायबायथा आरो मोनसे ओरैबायदि भिडिअ नुदों आं नोंथांमोना दिवालीखौ माबोरै फालिदों आं मिथिया नाथाय आङो बे बेंगलराव फैनानैहाय गोबांखौनो बम बेफ्रुहैयो बम गावैहाय दिवाली फालिनाय नुदों मोजां रोखोमैहाय नाथाय बे सुबुंनि दिवाली फालिनायखौ नाय मा खालामदों नोंथांमोना ओरैबायदि आखल गैयै ओरैबायदि खिब्रमा मानसि बियो ओरैबायदि जग्ल ओरैबायदि खिबाव फुजायलु गोनां नोंथांमोना भिडिअखौ नायबाव दादु दङ बेखायनो बियो दिवालीखौ बेबायदि फालिदों माने गोबां सुबुङा गोबां रायजो राजाफ्रा जोंनि भारतनि रायजो राजाफ्रानो
गोथार सान होननानै गोथारै फालिदों नाथाय बे सुबुङा खिबुआव दादु दं नालाय खुजायल' दं मानो ओंखायनो बमाखौ मा खालामबाय बियो खिबुआव थुनानैहाय गावबाय आरो माने बमाया बेबा बेयो देन्थाया थाबसो हैयोना माने दादुआवहाय खुरहैनाय जायो बियो बेखायनो बियो बेबायदि खालामनानैहाय खुरबाय आखाइजोंथ' खुरहरनो हाला बियो ओरै खन'बाबोथ' नुगोन मानसिफ्रा बेखायनो बियो आखाइजों खुरहरनो हायाखिसै बमाजोंनो खुरबाय आरोखि बियो गावनि दादुखौहाय ओरैबायदि मानसि बियो खिफ्र'मा साला मोजां रोखोमै फालिनो जेंथें साला गाज्रि रोखोमै फालिनाय हगारनानैहाय खालामदोंमोन आङो सालाखौ बिदि दानिया आरोबाव मोनसे गोदान भिडिअ क्लिपाव सफैबावबाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बे भिडिअ क्लिपखौबो जुलिनि देंखो खोनायोब्ला बिखाया आंनि थुफ्ले थुफ्ले मोनो नायलांदो जुलिनि देंखो खोनाब्लानो जुलि जानो गोसो जाबायब्ला थांदो नोंसोरखौ सोर बारा होखो जारौमोन थांदो जुलि जाहैदो बिथांमोना ब्रिजार लोङै मा लोङै आरो मा लोंदों आं बेखौ मिथिया नाथाय बिथांमोना बिमा बिफानि आमोलाव ओरैबायदि रंजादोंना ओरैबायदि रंजादों गोसो खुसियै बिसोरनि बिमा बिफाया बेफोरबायदि भिडिअखौ नुफिनबा मा सानो आं जेबो बुंनो रोंला सोरबा बायदिया बोरामो बिमा बिफायानो लायहोयो सोरबा बायदिया माने फिसानि आखलखौ नुनानै बुङोब्ला माने बिमा बिफायानो बारस'नानै लायो बांखांनानै लायो फाब्लियाव दिखोनानै लायो दा बेखायनो जोंनि फंबाय बिनानावमोन एबा जोंनि फिसा फिसौफ्रा बेफोरबायदि चान्स मोनो आरो बिमा बिफाफोरबायदि बांखांना लानायावनो दाथ' बिसोरलाय मा खामायनो रोंदों मा खामायदों बिसोरलाय थाइसेनिबो मैलो गैयै मानसिफोर बिमा बिफानिफ्राय देख्ल' जायो बिसोरो दा बिसोरबायदि मानसिफ्रा ब्रेजार लोङै मा लोङै बियार लोङै ओरैबायदि एसे लाजिनो सोलोंब्रा जारौमोन एसे लाजिनो सोलों बा नोंसिनि बेफोरबायदि जाबा जुबा मोसानायखौ जोङो गल'ल' नायबाय थानांगौ बेथ' जायाना आरो नोंथांमोना मोसानो गोसो दङ नोंथांमोना मोसा एसे मोजां आरो नोंथांमोनखौ जोङो रायनोबो फैया आरो बुंनोबो फैया नोंथांमोनखौ रस्टिंबो खालामनो फैया दा बेनो आंनि बुंनाया नोंथांमोना जुदि नेक्स्ट टाइम मोसायोब्ला सानै हयै मोसा एसे मोजां मोसा जोंबो नायनो साबजानायनि माने बेफोरबायदि लोङै जायै बथल नुलायनाय मा नुलायनाय बेफोरबायदि एसे उसुबिदा नुयो बेफोरबायदि मोसाब्ला माने गुबुन दाबसे जायगायाव नोंथांमोना बार्थडे पार्टि खालामदों ना मा खालामदों बेखौ आङो मिथिया नाथाय नोंथांमोननि भिडिअआव बेफोरबायदि बथल देखायलायनाया एसे उसुबिदा नुदों जोंनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय माने साबजायै नुयो नोंथांमोना मिथिगौना बेफोरबायदि गारिया बुहुमाव गोबां जानायखायनो जोङो एक्सिडेन्ट जानानै थैनाया कम्पालसारिसै दानि दिनावहाय बेखायनो जोङो सासे सारा मा सानखांखो गारि गाखोब्लानो एक्सिडेन्ट जाब्लानो थैयो नालाय दानि सारा मा बुद्धि सानखांखो नोंथांमोना नायनानै लादो सारमोनखौ आं लाइक खालामो आंनिफ्राय जोबोद मोजां बुद्धि बियो बुहुमाव गारिया गोबां जाबाय नालाय एक्सिडेन्टआबो बारा जाबाय बिनि थाखायनो बिथाङा गारिखौ बेफोरबायदि सालायबाय आरो इन्जिना मोसौ बुहुमाव ओरैबायदि टेलेन्टेड मानसि दंसैना दा गोदानै सासे फैबावलायबाय ओरैबायदि टेलेन्टेड मानसि बियो मेन्डलिं बानायनाय सेरजा बानायनायाव एक्सपार्टथार बियो गिटार फुनाय मेन्डलिं फुनाय सेरजा फुनायाव एक्सपार्टथार बियो ओरैबायदि टेलेन्टेड मानसि बियो माने बेफोरबायदिखौ खिब्रमाबो बुंजायो ओरैबायदि मास्टार जग्ल' बियो नोंथांमोना बिनि मेन्डलिं दामनायखौ नाय ओरैबायदि टेलेन्टेड मानसि नोंथांमोना रोंगौ बिदि रोंगौबा कमेन्ट बक्सआव हो नायलांदो भिडिअखौ
लोगोफोर दिनैनि सुंद' भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव जानाय हरदो आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो आरो नोंथांमोना बुंहरबाय थायो गोबाङानो माने आंनो साबस्क्राइब खालामा हो बिदि खालामा हो आदा आंबो साबस्क्राइब खालामबाय बेफोरबायदि खोथा बुंहरबाय थायो बेखायनो आङो नोंथांमोननोहाय स्पेसियेलि इन्स्टाग्राम आइडि होदों बे इन्स्टाग्राम आइडियावहाय नोंथांमोना गावसिनि लिंकखौ आंनो हरनो हागोन आङो बेयावहाय बांसिन एक्टिभ थायो आङो एसएमएसखौ नायो नोंथांमोननिखौहाय बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो बे इन्स्टाग्राम आइडियावहाय हरगोन होननानै माने कमेन्ट बक्सआव हरोब्ला माने अबेबा लिंकआ अबेबा नोंथांमोननि कमेन्ट हरनाया अपेन जाफैया बिनि थाखायनो आङो नोंथांमोननोहाय बे इन्स्टाग्राम आइडिखौ होनानै होदों नोंथांमोना बे इन्स्टाग्राम आइडियावहाय सोंहरनो हागोन आरो लिंकफोरखौ हरनो हागोन जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामजानो लुबैदोंब्ला माने नोंथांमोना बे लिंकआवहाय थांनानैहाय बेयावनो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै हर बेफोरबायदि बुङो नाथाय बेफोरबायदि खालामहरनो हाया समनि गेजेरावहाय माने समनि गेजेराव नायस्लाबनोबो हाया आरो बबेबा कमेन्टफ्रा अपेनबो जाफैया ओरैबायदि जायो बेबायदि प्रब्लेम फैयो बेखायनो आङो नोंथांमोनखौहाय खावलायो नोंथांमोना जुदि साबस्क्राइब लुबैदों बेक साबस्क्राइब लुबैदों आङो इन्स्टाग्रामाव लिंकखौ हर इन्स्टाग्रामाव नायनानै आङो साबस्क्राइबखौ नोंथांमोननो खालामनानै हरगोन दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जै बर' हारिनि